जों सासे बर' मानसि हिसाबै बर' सुबुं हिसाबै बर' मिडियामनि फरायसालियाव फरायनाया जोंनि दायित्व बर' राव रायज्लायनाया जोंनि दायित्व जोंनि हारिनि ड्रेस गाननाया जोंनि दायित्व हारिनि धोरोमखौ फालिनाया जोंनि दायित्व जों गावबा गावनो गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगोन राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगोन सोरबा आयाराम गयारामफोरा फैनानै जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिया दा 2020 मायथाइ जाबाय गासिबो फरायसालिफोराव एडमिशन सोलिगासिनो दोङो बेनिखायनो आं बर' बिमा बिफाफोरखौ गुरै खावलायो प्लिज अन्नानै जों बर' मिडियामनि फरायसालिफोराव गावनि गथ' गथायखौ एडमिशन खालामनानै हो जोङो इंलिसखौ बजबनानै लानाङा जों एसामिस मिडियामखौ बजबनानै लानो नाङा हारसाफोरा जोंखौ मोजां मोना इंलिसखौथ' बाद दोन गुबुन हादोरनि बाथ्राखौ बुंबाय जों बर' मिडियामाव फरायनाबो इंलिस रोंनो हायो जों एसामिस मिडियामाव फरायलायनो नाङा एसामिस रोंनो थाखाय जोंथ' बर' मिडियामाव फरायनाय ना जों मा एसामिस जों बुंनो रोङा नामा जों फरायनोबो रोंगो बुंनोबो रोंगो जोङो रायज्लायनोबो रोंगो बिनिखायनो अन्नानै जोङो गासैबो गावबा गावनि बिजोङाव बर' बिजोङाव गावनि गथ' गथायफोरखौ होनांगो जोंहा एसे लाजिनाय थानांगो गिनाय थानांगो मान सन्मान थानांगो गाव बर' हिसाबै गावनि गथ' गथायखौ जि बर' मिडियामनि फरायसालियाव होनांगो आरो ओरैबायदि अबस्था जोंनि फरायसालिफोराव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव नों बिजाब मोना आनजादानो जोबग'लांलायो बबेबा स्कुलफोराव बिजाब मोना बिनि गोरोन्थिया सोरनि जोंनि स्कुलनि फोरोंगिरिफोरनि ना आसाम सरकारनि जोंथ' केन्सलेस दिनायोब्ला आसाम सरकारा जोंखौ मोजां मोनैनि थाखायसो बेफोरबायदि खालामदों ना एसामिस मिडियामनिफोरखौ जुदि मोननो हायोब्ला जों बर'निखौ मानो मोननो हाया जों बर'नि गेजेराव 3 मिनिस्टार दोङो सासे चिफ दोङो बिटिसिनि चिफ दोङो बिथांमोना जुदि मोजां मोनब्ला बिथांमोना जुदि आसाम सरकारखौ जुदि मोजाङै बुंनानै जुदि होनायमोनब्ला जोंनि बिजाबफोराथ' समाव सफैगौमोन ना बिजाब सफैयासै होननानै जों गावनि बिजोंनि फरायसालियाव फरायनायखौ गारब्ला जानाय नङा जों मा खालामनांगोन जों जायखिजाया क्लासनि गांसे मोनफ्रोमबो बिजाबखौ मोनबानो जागोन नैबे गंसे फरायसालियाव जोङो क्लास 1 फ्राय क्लास 10 गासै बिजाबखौनो सब साबजेक्टखौनो जों मोनजोबबाय गांसे गासैखौबो मोनजोबबाय जों मा खालामनांगोन गुबुन फरायसालिया मोनाखै अब्ला जों मा खालामनांगोन मिथिना जों बै फरायसालिनि बिजाबखौ जों जेरक्स खालामनायनि बेबस्था खालामनानैब्लाबो जोङो गुबुन मोनसे फरायसालिनि फरायसाफोरनो रानना होनायनि जोंहा दायित्व थानांगोन बर'नि मोनफ्रोमबो आफादा सोरबा बेक्तिगत हिसाबै बै जाय फरायसालियाव फरायसाफोरा बिजाब मोनाखैमोन बेनि फोरोंगिरिफोरा दायित्व थानांगोन गियान थानांगोन साननो हानाय थानांगोन बिजाब मोनाखै होननानै जोङो सरकारखौ गले गले बुंबाय थानांगोन आरो बुंनायनि लोगोसे जों मा खालामनांगोन जाय स्कुलनि फरायसाफोरा बिजाबखौ मोनबाय बेखौ जेरक्स खालामजोब जों जेसां हायो जेरक्स खालामजोब दायित्व निजा नै गंसे फरायसालिनि फोरोंगिरिखौ दायित्व हो जे नोंथाङा नोंथांनि स्कुलाव जेसां फरायसाफोर दङ जेरक्स खालामनानै नोंथाङा होनांगोन मोनसे स्कुलावथ' सासेल' फोरोंगिरि थायाना आरो समाज जोंनि बर' समाजफोराबो बेखौ दायित्व लानांगोन जाय ओनसोलाव जाय गामियाव बे फरायसालिया दङ बिजाब मोनाखै बेफोरखौ जेरक्स खालामनानै जों होनांगोन आरो जोंनि बर'नि गेजेरावथ' गोबां फैसा गोनां मानसि जाबायना गोबां ठिकादार जाबाय गोबां मोजां साख्रि मावनाय जाबाय बिथांमोना दायित्व लानांगोन जे आं उमुक गंसे फरायसालिनि जेसेबां बिजाब नांगौ बेनि जेरक्स कपिनि दायित्वखौ आं लागोन बेफोरबायदि लागोन आंबो लागोन नोंथाङाबो लानांगोन जों गासिबो लानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि दायित्व लानांगोन बर' थुनलाइ आफादाबो दायित्व लानांगोन एडिबिआबो बेनि दायित्व लानांगोन बिपिएफआबो लानांगौमोन नाथाय लायासै मा खालामदों जोबोर दुखुनि बाथ्रा फरायसालिफोराव फोरोंगिरि जोबलांनो हमबाय बेफोरखौ मा खालामबावनो बिराद दुखुनि बाथ्रा गुबुन हारिया जोंखौ मोजां मोना अब्ला जोङो गुबुन हारिनि फरायसालियाव फरायनायनि मा बाथ्रा जों बर' हारिखौ गुबुन हारिया गोदोनिफ्रायनो मा खालामदों मा खालामाखै मा बेबहार खालामदोंमोन सनितपुर जिल्लायाव जों बर'फोरखौ मा खालामदोंमोन बेनि बागै आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लाबोगासिनो दङ
साननैसो उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे जों बर'फोरखौ हारसाफ्रा माबायदि बेबहार खालामोमोन। गुवाहाटी, डिब्रुगड़, जरहाटआव फरायनो थांनाय बर' हिन्जावसा एबा हौवासाफोरखौ मा बेबहार खालामोमोन आरो जायनि न'आव हारसाफोरनि न'आव जुदि हाजिरा खामला मावनो थाङोमोनब्ला बे बर' मानसिखौ माबायदि खालामोमोन बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन। गोबां दानि देरफुनाय सेंग्राफोरा बेखौ मिथिया, सिगांनि बोरायफोरा बुरैफोरा बेफोर काहिनिखौ मिथिगो। बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन आङो। मा मा बेबहार खालामदोंमोन, मा खालामाखैमोन, रुम भारा होनो नागिरामोन, बेफोरबायदि गोबां खालामबाय। जोबनायाव आं मोनसे गुरै खावलायबोयो, अननानै जों बर' हिसाबै बर'नि हारिमुखौ फोथांना लाखि, बर'नि बिजोङाव फराय। बिजाब गैया होननानै थाबा जानाय नंला। जाय स्कुलाव बिजाब मोन्दों मोनफ्रोमबो साबजेक्टखौ जोङो जेरक्स खालामनानै जोंनि जेसेबां आसामाव फरायसालि दङ, बिजाबनि फरायसालि दङ, बेफोराव दैथायहरनायनि बेबस्था खालामनांगोन। बेफोरबायदि बेबस्था खालामबा जोंहा मोजां जागोन। आसाम सरकारखौबो जों नारसिनबाय थानांगोन आरो बिजाबखौबो जों जेरक्स खालामनानै फरायसाफोरनो रानना होनायनि बेबस्था खालामनांगोन। बेसे थाङो गांसे बिजाबाव? गांसे बिजाबावलाय मबा 50 थाखा 100 थांगोन जेरक्स खालामोब्ला, पुरा गोबां जेरक्स खालामोब्ला। प्लिज अननानै सोरबा आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो प्लिज।